जिउआव गावनि होननो जेबोआनो गैया। बुंनो थाङोब्ला जिउआ जोंनि आखायावनो गैया। जिउआ गंसे सोलिफुबाय थानाय गारिफोर बादिसो, जायखौ जों खालि सालायनोल' हायो। माखासे थैनाय आरो थांनाया बेफोर गासिबो इसोरनि आखायाव। बेनिखायनो माब्लाबो धोन दौलत एबा सना रुफाखौ लानानै गोग्गानाया गोनांथि नङा। मिनिबाय थाब्लानो जे खुसियाव दं बे माब्लाबा जानो हाया। मिनिनायनि गेजेरावबो दुखु थायो। सेराव थाब्लाल' आंगो जानो हाया, गोजानाव थानानैबो आंगो जानो हायो। मोजां मोनो होननानै होख्रावबाय थाब्लाल' मोजां मोननाया जाया। सिरियै थानायनि गेजेरावबो मोजां मोननाया थायो। गोबां जेंनानि गेजेरावबो मुथासे थांनानै थानायनि आसा दं बे जिउआ। नोंनो सानसे बुंदोंमोन, जुदि बारहुंखा फैयो सानैजों आखायाव हमलायगोन, दुखु जायोब्ला सानैबो गाबगोन। दा बहा थांखो बे बाथ्राफ्रा?